आमति सुवानि सिगां खान्थाल जानोसै जोंहा लोगोफोर खान्थाल जोंनि खान्थाल जानायखौ नायलांबाय थादो। बे खान्थालाबो बिराद गिदिरथार सानैजोंनो होखावजोबनोसै जानाया। नायलांबाय थादो लोगोफोरा दसे। आमति सुवानि सिगां बोथोर गिबि होनोसै जों जानाया। केरलानि खान्थाल लोगोफोर नै बिसुआ बारा रोजा नङा आरोना, एसे गोबा गोबा थायो। एसे माबाबा गोदै जायो। गोजौनिया गोदै जायो। बेनि हाथाखौ बारा गोदै मोनखायालै आङो। बेखौ हाना दोना सप्ताहजों जाबा गोदै जागौमोन। खान्थाल बेगरावबो साजों दा एवना जागोन जोङो बेखौबो गारनाव गैया। गाज्रि बुस्थु नङा ने। सासे जाया।